हेलौ लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बयखौबो बरायलायबाय। दिनै मा बार मोनलाय? हारा ओइ दिनै बिराद अखा हादों लोगोफोर। नै नाय बिराद अखा, सानसे अखा हासिगोन दिनै। वाव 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 सानसे अखा हागोनलै। Come, follow me. Fai, tarik sana. Wah. Ya, keren gaya. Langsung deh. Maaf ya. Mana mulai? Mana mulai? Sibung. Hai. Naik लोगोफोर नै अखाया बाना दासो बाना जादों। बाना बरिया नै ओइ हा खोनो मोनाखैलै बाहा दसेनो रानलाङो राननाया। बिराद बरिया अखा हाबाय। नोंना क्रिकेट बेटआ खावना लांसैमोन सोरबा। नै अर सुवाखै, अरा सुवाखै। आं रोङालै दा खामलाबलाबायबा जायाखै। Itu? Apa itu? Ini sekolah gaya? Oh, sekolah bondo sih ini. Dasarnya bondo na? Summer vacation nih. Malah kuliah kan? Nih jangan pintar putar anak den, rumah. Orang punya nggak kita tuh? Mari be, mabayawsho, ayo geli mama जानांगौ? बे बाला सालिग्रायावसो थोद जाले। अमा फोरानदां लोगोफोर। नै आंना बाला सालिग्रायावनो होबा सायाव सान्द्रियाव। जाहांबाय। अखाया दाबो दंलै रे-रेनो। दासिम दसे उनावनो। Cần mới là mình lại xem xí lẹ. Hai. Belasini साहा लोंदों जोंहा लोंखांबाय। Ana साहा ya नै। दहाय फोराननाय अमाजों माजों जानो? आबर। हा? आबर ओंखारबाय खिन्थु माबायदि थाय थावनाय नङा नालाय। सुखुवासा माबायदि जायो? थावालै सुखुवा जानो सुखुवा आङो। ओमफ्राय एसे गोथाव मोना आङो। मा होनोमोनलाय? दामालाय दाम ओमफ्राय गोथाव मोना आं। मा होनोमोनलाय? मुदुमफुल बायदि। मेगि। बेलासिनि मेगि लोगोफोर। उन्दैफोरजों जाफानोसै आंबो। आयंआ लेंहरलाय। लेंहरलाय आयंआ। खोमसि जाबाय दे। दावदै होआखैलै। Maggie, bela sini.
Ai Bima? Bima? नै जानबा नै Wow, tes खालामलाय Udah samrama सामब्रामा थाबावो गेब्लेबाय बेराद samram Samram Hai lôi lên मासिबां